हेल' लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोननि आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय जालायबाय। आसा खालामो नोंथांमोन आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो जोबजासिम नायनानै मोजांखौ नायनानै मोजां मोनोबा आंनि भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय। ना मा होनो नोंगौलाय आङो हांखोनो मोनलायाखै। बोथोरा दिनै थान्दा बोथोर थान्दानि नोंथांमोननो मोनसे ताजा गोदान भिडिअ लाना फैलायबाय आङो। नोंथांमोना नायलायदो दसे सम दिहुननानै आंनि भिडिअखौ ना मा खावलायनो फट'फोर जानानै खुदुंथावनो साला फटम खावलाय नोंनि फटम खावलाय अख्लाबजोबगोन आंलाय अख्लाबजोबगोन आं यो मोसादोलाय बिसोरलाय गस्लायाव जोंग्लोबल' अखा हादों दिनै बोथोरा मा सानाव अखा हालायखोथाय मैया मोनायाव बाल्थिंसे माने बेलासियाव मैयाथ' सानसे राजाखौ लाना खाबाय नालाय आङो जा दैलाथ' गैया खारखोमाखादो ओमफ्राय सानसे राजाखौ लानानै गथ'आ इनो हासुलानाय खिनायबो जादोंमोन मानसिया गथ' मानसि नालाय खिलादोंमोन आरोना ओमफ्राय बेखौ सोमजोबना दोनदां सुनो मोनाखै बाल्थिंसे जाना दं जिमाखा ओमफ्राय सान्दुङानो गैया सुनानैबो मायाव फोरानगोनथाय आङो आसलथे बे सान्दुङा मा खालामनो सानदोंथाय साननै सानथाम दुंफ्लानानै दा अखायानो हालायबाय नै दिन्दिगोदिं मिनलाय मा मिनलाय गगा मोननायानो मोजाङै हामाखै जोंहा दाख्लै मुलि मोनजानासो एसे माबाना थादों राजाया आंबो ओरैबायदि लोमजादोंना राजानो मुलि लाबोखालि हरावबा थिखोनायाखै खर'खौनो नोंथांमोना फोथायोना फोथाया मिथिया आरो खिन्थु बुंबाय आरो आङो हय जाथियाव जों मोसादों आंखौ होननाय जाथियाव जों मोसादोंलै मा मानो मोनाखै जाखो फान्थाव सावनायालाय मोनबाय दा माथो हा जादैले फान्थाव सावनाया जायाखै ना रागा जोंसोदो माखोबा थबजासानो इयाव रागा जोंनो रोंलायथारगौ इबो ओइ आइ मानो हगारफिनखो हा मानो हगारफिनखो मानो रागा जोंनो रोंलायो नामा दैलो हो ओइ नों रागा जोंनो रोंलायो बोथोरा दासो सान्दुं दुंदो एसे सान्दुं ओंखारबोदो दासो होमबाबो बारा सिउ सारा बिराद गोजांदो आरो ना मा बेखायनो जों गस्ला सुरि गानफबजोबदो ना लोखि गोजांनायखायनो आयौ दाङा एकदम बिराद गुसुलै गोजांनायानो फारला दे लोगोफोर खोरदै बिफां सिङावसो थायो जोंना दाउआ गोसोमानो थाखायो ओइ नै खन्द' गाखोना थायो आरो बिराद गुजुथारनाय बायदि मोनबायलै आं गावखौनो गाव एकदम गारमा सारमा बोरैबा मोनजोबलायनाय मोनबाय बांद्राय गुजुआ बिखा सानाय मोनसोगारो आं ओमफ्राय मैया हरनिफ्राय बांसिन जादों गुजुनाया ओरैबायदि गुजुदों माने दासिमबो गुजुनायानो खारला गारमायानो माने जि लिउ मानो सोरबा खुरना होनायफोरबायदि एदावनायफोरबायदिसो आरो लिउ एकदम गुजुआबा उफायानो गैखाया हराव जि गुजुदो थास' ओंख्रि जाबा गुजु गायो होनदोंमोन नामा थास' ओंख्रि जाना होबाय माथो बारा एसे खामानि होयाखै मानसिफ्रासो होनदों आरोना मानसिफोरनिफ्राय होननाय खोनादोंसो आं मावदों होननानै खिन्थु सिगां जानायफ्रावलाय एसे बिदिनो माबानाय मोन्दोंमोन आरो दै एबार माथो बारा थाल मोनासै बेरायफैबाय जोंहा नै लामा एकदम थाया दसेबो थाया बारख्लाबख्लाबखाय न'आव लाबाय आङो थायानो माने बेरायनोल' बाहेराव देवानिया बिबैया जेराव थाङियावनो लांफायोना इखो बिराद बेरायनो मोनो ना बिबैया न'आव थाबा दिन्थुनि मैगं फाननो हाथाय दं नालाय बेखायनो माने हुदा जाबाय मानसिया बेरायनो मोनाबाथाय
मालाबा बिबैया लाथाराबाथाय बे बिमाजों न'आव थाबाय थानो गोनां जायोना इयो ओमफ्राय जाय बिबैखौ नुबाय गाबखाबाय आरो इयो थांनो बेरायनो मोननो ओरैबायदि साला आंहा आरो जेरावबो बेरायफ्लाङा नालाय थांफ्लांनो नागिरलां दलथा गुजुगासिनो मालायसानि बारि बागाना आब'लाहानि बारि इफोरो गायना दोननाय बायदिफोरा बोरमानि गांसो आरो इफोरो आइया मानैसा बोरमा फियोमोन नालाय बोरमा खासि फियोमोन आरो इयो नेपालिफोरनि बायदि बैसाङाव दोननानै फानबाय ओमफ्रायो गांसो गायना लाखायो मालाय न'आवनो फिनाय नालाय दोआ नालाय बाहेराव बिजावजालि आरो इसा जोंहानि माने इसानि बिहामजो आंनि बिजावजालि जाबाय ओमफ्रायो जोंहानि बिखुनजोनि इसानि आब'नि बिखुनजोआ बिजावजालि जाबाय आरो जेनेबा नोंसोर बुजिदोंना बुजियाखै आं मिथिला जिखुनु बिदा फंबायनि फिसा आरो इसोरो जोंहानि बोराइजो इसानि बेवाइजो गेदेरफोरजो ओमफ्राय इसोरबो बिदा फंबाय जाबाय आरो जेनेबा जोंहा आफाजो इसा आफाजो आं रायज्लायनो रोंलायलाङा आरोना मा रायज्लायनो मा मानो मोनो माने आं खोथाफोरखौ नागिरनानै मोना होमबाबो रायज्लायलाय बिराद सानो ओमफ्राय खोथाखौनो माने भिडिअ लाबाय खोथाखौनो मोना माने आङो मा रायज्लायनो मा बुंगोन बिदि जायो आरो ओमफ्राय जा मोननैसो आङो बुङोना फाल्टु खालामोना भिडिअ बेफोरो बिदिनो आरो जानला मोनला ओमफ्राय मोजांथ' रायज्लायनो रोंखाया खोथाफोरखौ नागिरना मोना माने ओमफ्राय मोनसे खोथा आरोना आंनि भिडिअखौ जाय जाय नायनो मोजां मोनो लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय आरोना मोजां मोनिफोरखौथ' आरो मा बुंनो मोजां मोनाब्ला आरो सोरथो नायनो सोरथो कमेन्ट खालामनो सोरथो लाइक खालामना जेनेबा मोजां मोनग्राफ्रा खालामबानो जाबाय आरो सापर्ट खालामबानो जाबाय दासो गोदान ना दासो गोदान जौगाहांनाय गोदानफोरखौ सापर्ट खालामाबा आरो बोरैथो जौगानो ना नोंसोर अनाबा नोंसोर हेफाजाब होआबा नामा आरो आङो मा जायोमोन जेथिया आङो फार्स्ट टाइम भिडिअ बानायदों ना इउटुबाव आपल'ड होनो होननानै ओमफ्राय इयाव माने बिदि जादों ना खेबसेनो बानायनाय भिडिअखौथ' आं आपल'ड होनो हायाखै बिदिनो खमैबो आं जेनेबा सानथाम सानब्रैसोआ भिडिअ खालाम नायनानै डिलिट खालामबाय थादों खोमा दै लाजिनानै माने आंनो भिडिअ खालामो ओमफ्राय आंनो आंखौ नुबा लाजियो माने बिदि जाबाय थादों आरोना बिदि जानानै माने भिडिअखौ दानबाय थानानै ओमफ्राय उनावहाय माने फुरा हिम्मत खालामथारबाय आरो आङो जियानो जादों ना भिडिअ आपल'ड होथारनोसै आं होननानै बिदिबाथ' आरो जानाय नङाना होननानै मोजांथ' मोनो भिडिअ खालामनो खिन्थु लाजियो आरोना एसे एनै जेनेबा बारा एसे खोथा बाथ्राफोरबो बुंनो रोङा नालाय ओमफ्राय केमेराफोरखौबो भिडिअफोरखौ बोरै खालामनांगौ बोरै मानांगौ एसेबां आइडिया गैया माने होमबाबो दा ट्राइ खालामबाय दङ सोलोंगासिनो दङ नायनोसै उनावहाय लागै बोरै जालांगोन खालामबाय थाबासोथ' आइडिया मोनलाङो नालाय बहाथो खेबसेनो सोरथो रोंना फैखायो सोलोंबासो दा बयनाबो जायो दाना बेखायनो आंबो नाजाबाय दं आरो दा खिन्थु नोंथांमोना सापर्ट खालामनांगोन आरो नोंसोरनि सापर्टनि अनगाथ' जेबो जाखाया नालाय बिराद गोनांथार आरो नोंसोरनि सापर्टनि थाखाय आरोथ' इयो मोनसे मेम'रि बायदिसो नालाय ना जेनेबा हमना ला जों दा भिडिअ खालामनानै गालांबाय इउटुबाव जोङो आपल'ड होयो बेखौथ' जों बोसोर जों थैनानै थांबाबो जोंनि उननि फिरि माने जोंनि फिसा फिसौ गासिबो जों मोनसे मेम'रि बायदिसो आरोना इयो बेखायनो माने भिडिअफोरखौ माने आङो अबेबा बिदि थांनानै बेरायनानै भिडिअ खालामनो मोनाबाबो लानो मोनाबाबो आं न'आवनो माने लायो आरोना माने जाबाबो जायाबाबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ फसायोना फसाया नायनो मोजां मोनो ना मोना बेखौथ' आं मिथिला खिन्थु आङो बानायो आरो जिखुनु मोनसे मेम'रि बायदि बिदिनो भिडिअ खालामनानै गालांनो होननानै आं बानायनाय जायो आरो भिडिअफोरखौ बारा एसेथ' मोजां आं बानायनो रोङा खिन्थु ओमफ्राय आङो जायगायावनो गिदिंबाय दं आरो दै थांलाय फैलायनो बेलेगा बिराद बार बारसोदों माने ओमफ्राय इयाव जोंहानि न' दङना न'आ एसे हमथा दारा बारखो ओरै सानजानि बार बारदों माने बेखायनो थांलाय फैलाय गिदिंबाय दं आङो बेलेगाव थाङाखै मा जाखो हा देवानि मम्मी आयु बुंबाथाय बारासोखा बेना